खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 फेब्रुआरि सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहाया हरखाब गाज्रि थासारियाव गोग्लैनो हागौ, जानाय लोंनायाव खस्थ' मोनगोन। वृष राशि। बेफार फालांगि बिथिङाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो मोजां सान। मिथुन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, समाजाव अपमान खालामजागोन। कर्क राशि। सोरनिबा हाबाफारियाव बिबान मोनफानो हागौ, खामानियाव मुखुब जानानै थानांगोन। सिंह राशि। नोंथांनि गोनांथार मुवा खहा जानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कन्या राशि। नोंथांनि साननाया फेलें थांनो हागौ, हाबा मावनो गोसो बायगोन। तुला राशि। गोसोआव गोथार साननाय हनाय लाना हाबा मावनो हागोन, गोसोआव गोजोननाय फैगोन। वृश्चिक राशि। देहायाव जानाय सानाय सुनायफोरा जोबस्रांगोन, देहाखौ मोजां मोनगोन। धनु राशि। नोंथांनि थाखाय गाज्रि सम जागोन, साननायफोरा जाफुंनाय नङा। मकर राशि। नोंथाङा रांखावरिफोरखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगि मावनायाव मुलाम्फा मोनगोन। कुम्भ राशि। लोगोथिनि गेजेराव जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन, अनलायना थानो हागोन। मीन राशि। नोंथांनि फिसाया गाज्रि लामाजों आगान सुरगोन, फरायनायाव गाज्रि जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।